सोमावसारबोनायनि जे मोनसे जारिमिनारि बे जारिमिनारि जे मोनसे सिमां बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बे दिनै 2020 नि गेजेराव थुंगेनानै थांबायमोन। बे समावहाय बर' माहारिनि गेजेराव साफ्रोमबो बर'नि मेलेमजिबि दैदेनगिरि बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो सिन्था खालामनो हमबायमोन दि बर' हारिनि गेजेराव गोबाव सम सोमावसारनानै गोबाव लाइमोनफ्रा जिउ बाउसोमनानै सोरबा बर' बिमाया रान्दि जानांनानै सोरबा बर' लाइमोनफ्रा दिनै दुखुथिया मावरिया जानांनानै गोबां बर' जोंनि बिब' बिनानावफ्रा दिनै जिनाहारि खालामजानानै एथ' गोबाव सोमावसारनानै जे मोनसे आद्रा थानाय सिमांखौ सोर जोहोलावफ्रा फिन खेबसे बर'नि जारिमिनाव लांफिनगोन होननानै जे मोनसे गोसो गोरबोआव दुब दुब मोननाय फैदोंमोन। आरो जाय समावनो मोनसे बर' हारिनि जे मोनसे थामोनथा बर' हारिनि रैखाथिनि अबस्थाया दुरबल जालांनो हमबायमोन। जाय समावहाय जोंनि बर'फ्रा गावनि आबै आबौ होलांनाय हायावनो जोंनि गुवाहाटि बादियाव होखारजादोंमोन, चिरां बादियाव होखारजादोंमोन। बे समाव रावबो बर' आफादफ्रा दिनै मुं सोनानै सरकारनि एगेन्स्टआव सरकारनि बिरोधि होननाय मोनसे बर'नि आफादफोर गैलियामोन। जाय समावहाय सान्ति शक्तिनि उनावहाय जे मोनफ्रोमबो बर'नि हाथियार हमग्रा आफादफ्रा दिनै सरकारजों रायलायनानै सान्ति शक्तिनि उनावहाय जे बिथांमोनहा मोनसे मेनस्ट्रिम मोनसे दिनै नंगुबै मोनसे लामायाव फैनानै खुनु हाथियार हान्जा गैलियामोन। बे समावनो बर' लाइमोनफोरखौ आसाम सरकारा अखमियाफोरनि फाव फान्दायनायाव सोरबा बर' लाइमोनखौ सोरबा दंफां सिखावनि नामाव सोरबा मै गावथारनायनि नामाव बिथांमोनखौ हमै हमै गावथारफिननाया जाफिननो हमदों। जाय समावहाय जोंनि गोरों गोरा जाय बिथांमोना भारतनि जारिमिन जाय बिथांमोना भारतनि संबिधान आइनखौ मिथिनो हमबाय बिथांमोना थानो हायाखै। बिथांमोना सिन्था खालामनो फिननो हमबाय। मानो होनोबा बर'नि जारिमिनाव जों नुनो मोनदों बर'फ्रा सोमावसारालाबानो खुनु बिजि दोंसे खुनु स्कुल खुनु हस्पिटाल मोनसे मोनाखै। दा बिदिब्ला बर'फ्रा जे मोनसे सोमावसारग्रा दिनै हान्जा गैलिया आरो बर'फोरनि जि मोनसे आलादा रायजो सोरजिनाया दिनै सिमाङावनो थालांबाय। जाय समाव सानदोंमोन मोनसे आलादा न'खर दानाय गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बर'फोरनि आलादा उदां रायजो सोरजिनाया जोबनो थांनायाव दिनै बर' सुबुंफ्रा दिनै दुखुथिया साननो गोनां फैदोंमोन। जाय समावहाय बर'हा मोनसे आसा आरो मिजिं गैलियामोन। आरो थांनाय समफ्रावहाय दानि गोरों गोरों लाइमोनफ्रा जारिमिनखौ बोलानानै नायनायाव नुफिननो हमबाय जे थांनाय समफोरनि दैदेनगिरिफ्रा मानगोनां सार बिथांमोनानो दं जाय बड'फाजों समान समाव सोमावसारबोनाय खस्थ' लाबोनाय। दा बैसोरनि मोनसे थुलुंगानाय होनायाव जोङो दिनै फिन सानफिनदों। जोङो दिनै एथ' गोबाव मुंख्लंफोर जालांबाय, एथ' गोबाव बर' लाइमोनफ्रा गावसिनि जिउ बेसेन गोसा जिउखौ सेक्रिफाइस खालामलांबाय, बाउसोमलांबाय। दा बैसोरनि जि बाउसोमनाय बे बाउसोमनायखौ जों ओरैनो दैयाव थांगार होआ होननानै फिन खेबसे बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 2022 नि 7 तारिख फेब्रुवारियाव नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सानजाहा मुंख्लंफोरनि गोथै हाखराव बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै जोङो दिनै फिन खेबसे सोमावसारफिनदों। जाय जोंनि सोमावसारफिननाया जोंनि बेक्ति सार्थनि थाखाय नङा, बर' हारिनि रैखाथि बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जों फिन ओंखारबोफिनदों। जाय सोमावसारनाया फैबाय थानाय इयुन जोलै आरो जोलैसाफोरनि फिउचारनि थाखाय बिथांमोननि थामोनथा बिथांमोननि फरायनाय बिथांमोननि बर' हारि हिसाबै थांनानै थानायनि सुजुग सुबिदानि थाखाय जों सोमावसारफिनदों। जोङो दिनै रोंबाय राबाय। जों बेक्ति हिसाबै सोरबा साख्रि मावनानै सोरबा न'खर संसार जानानै जों रायजो हानायनि जोंहा केपासिटि दङ। जोंहा दिनै राइट्स जोंहा दिनै केपासिटि दङ। नाथाय जोङो दिनै जाथिनि सार्थआव बै मुंख्लंफोरनि गाबखांनाय बै उरायनाय जोमैजों बिथांमोननि दिनै गिदिंबाय थानाय आत्माफोरनि बिथांमोननि सिन्था धारणाखौ जों दुखु मोनदों, जों गाबखांनाय फैदों। बिनि थाखायनो दिनै बर' हारिखौ बिथांमोननि लुबैनाय बादे जेब्लानासिम बर' आलादा रायजोआ जाफुंसारा
अब्लानासिम जोंनि सोमावसारनाया थांफिननांगोन थांनाय समफोरनि सोमावसारनाय बिथांमोननि जि मोनसे सिमां आरो बिथांमोननि जि मोनसे थांखिखौ जों दानि गोदान जोलै आरो जोलैसाफ्रा लांफिननांगौ आरो फोथांनानै लाखिनांगौ जेब्लानासिम बर'फ्रा आलादा रायजो मोना जेब्लानासिम बर'फ्रा आसामनिफ्राय जों गावनानै उदां हादोर मोना अब्लासिम जोंनि सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानै जों मोनसे थिरांथा लादों दा गेदेमा रायजो राजा नोंथांमोन जोंहा समाबो जोबनानै थांबाय नोंथांमोना दिनै जोंनि बे मोनसे नैथि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मोनसे खुंफुंनाय जि मोनसे फाउन्डेसन दे बेयाव नुजाफैनायनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ होनानै जों दिनै जोंनि मोनसे गोथार फोरबोखौ मोगथां महर होनायाव जाफुंसार होनायाव होफैनायनि थाखाय आं बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो आं आसा खालामदों बे फैबाय थानाय समाव जोंनि बनसुनि जि मोनसे लामा हान्थिनाय बे लामा हान्थिनायाव गोबां जेंना आरो जेंसिया फैनो हागौ नाथाय बै जेंना आरो जेंसिखौ बनसुआ जेंना आरो जेंसि नङाबालानो जों साननानै जों आवगायलांगोन जेसेबांखि सुथुरनि सोलो आरो बोलोआ फैया मानो बनसुआ बर' हारिनि थाखाय जों बिखा फोथांनानै बै आलादा रायजो बर'फोरनि देरसिन सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय जों आवगायलांगोन बेनि थाखायनो गेदेमा रायजो राजा नोंथांमोना मोनफ्रोमबो बिथिङाव नोंथांमोना लैहोर फैनानै जोंनि गोदान जोलै आरो जोलैसाफोरखौ जोंनि बै थांखियाव सफैनो थाखाय मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आं गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय मानो होनोबा जोंनि जि मोनसे सोमावसारनाय बे सोमावसारनाया जारिमिनाव फिन खेबसे बर' हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय आरो इयुन जोलैनि बिथांमोननि राव हारिमु बिथांमोननि थामोन्थानि थाखायसो जोंनि बेक्तिनि थाखाय नङा आं दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोबां खोथा बुंबावनांगौ दंमोन गोबां खोथा जोंनि गेदेमा रायजोरा नोंथांमोननिसिम जोंहा फोरमायनांगौ दंमोन नाथाय सम आरो बोथोरनि थासारियाव जोङो फैबाय थानाय समाव जों लोगो मोनफिनगोन आरो बर' हारिनि जि मोनसे देरसिन सिमां जाय सिमांखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना नुलांदोंमोन थांनाय समफोरनि सोमावसारगिरि गेदेमा बिथांमोना सिमां सुजुदोंमोन नाथाय बिथांमोननि सिमाङा दिनै सिमाङैनो थालांबाय दिनै बिथांमोना आलादा रायजो होनांगौमोन जाय भारत सरकार आसाम सरकार बिथांमोना फिसा मोनसे खुंथायखौ जोंनो होलांदों 93 आव बिएसि 2003 आव बिटिसि 2020 आवहाय बिटिआर सुक्ति बिथांमोना होलांदों जाय सुक्तिया बर' हारिनि थामोन्था बर' हारिनि राव हारिमु बर' हारिनि राजनितिक अधिकार बर'फोरनि हाहुनि अधिकार बेखौ सुफुंनो हायाखै बेनि थाखायनो जोंनो नांगौ आलादा रायजो जाय सिमांखौ सुजुदोंमोन बै समनि दैदेनगिरि बिथांमोना जेब्लानासिम जों आलादा रायजो उदां बड'लेण्डखौ जों मोना जों आसामनिफ्राय गावनो हाया अब्लानासिम जोङो नाख्रेब जाबाय थागोन जों नेवसि जाबाय थागोन जों मुगै जाबाय थागोन आरो जोंनि आजौनि हायावनो जों दिनै होखार जाबाय थागोन जों दिनै थांनानै थानायनि बर' हारिखौ जों उदां खालामनायनि बर' हारिनि थामोन्थाखौ जों लाखिनो हानायनि जोंनाव मोन्थाया गोमालांगोन बेनि थाखायनो फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादखौ मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोना मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय गोसो मोदोम जिउ होनानै जोंखौ अराय सम जोंनि लामा हान्थिनायाव जोंखौ देरहासार खालामनो थाखाय नोंथांमोना जोंखौ सापर्ट होनांगोन आरो आं खेबसेबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै फैबाय थानाय जि दावहाखौ जों दिनै नांनो थाखाय जानजि खाफ्राबाय जाय बर' हारिनि थामोन्था बर' हारिनि राव हारिमु रैखाथिनि थाखाय आरो बर' हारिनि राजनितिक अधिकारनि थाखाय जि बिखा फोथांनानै जों दिनै आवगायलांदों जि बिखा फोथांनानै जों दिनै जानजि खाफ्रादों बेखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय नोंथांमोना जेब्लायबो जोंनि सिमां जेब्लायबो जोंनि सान्थौ आरो सानस्रिखौ गोसो गोरबोयै मदद होगोन होननानै आं नोंथांमोननिसिम खेबसेबाव खुलुमनाय थाबाय आरो आं खेबसेबाव जोबनायाव जेरै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो जोंनि बनसुनि दैदेनगिरि जोंनि मानगोनां आलासि सार आरो मेडाममोन आरो जोंनि
जोंखौ मोजां मोनग्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनमोन आरो बे ओनसोलनिनो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन जोङो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट नोंथांमोननि थुलुंगानायाव जोंनि बिखाया दिनै बांसिनबाव दिनै गोसोखांनानै जों गोजोननाय मोनदों आरो जांख्रिखांनाया जोंनि गोसोआव फैफिनबावदों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जों गिदिरथार हाबाखौ जों जयैनो मावलांनो हागोन होननानै आं खेबसेबाव मिजिंथिदों दा आं बाराखौ गोबाव बुंनो थांला आं बेखौ बुंनानैनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खेबसेबाव बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों